साला ये लकेलनि डायरेक्ट फालतु साला। लोदैनि फिसा। लोदै नोंसोर। गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर। नैबे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर मोनसे गोदान टपिक लाना फैलायबाय। माने नुबानो ओरैबायदि मिनिनोबो ओंखारगोन, माने रागाबो जोंगोन आरोना लोगोफोर। गावजोंनो गाव माबायदि दाङा बायदि जालाबायो, नङा होमबा लोगोफोर? नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। बे गुवाहाटि ISBTनिनो आरोना लोगोफोर। क'क्राझारनिफोरखौ माने ओरैबायदि माने गाज्रि गाज्रि रावजों रायलायदों आरो लोगोसे आसामिस लेंगुवेजजों माने सिखाव होननानै माने गावनि मबाइल केमेराजों माने रेकर्ड खालामनानै गाज्रि रावजों माने नांलाय खमलाय खालामनाय जादों। लोगोसे नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायदो। बिनि उनाव आङो बेनि A to Z बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामना होगोन। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना होदो। এইবিলাক চুৰ হয়, এইবিলাক চুৰ, কোকৰাঝাৰৰ চুৰ হয়। কিবা চুৰ কৰিছে? এই দুটা চুৰ হয়। ए खर हारामि। এই দুটা চুৰ। साला ये लकेलनि डायरेक्ट फालतु साला। लोदैनि फिसा। लोदै नोंसोर लोदैनि फिसा जानो हागौ, फालतु नों बेफोरबायदि राय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबायानो गावजोंनो गाव माबोरै दाङाबाजि, नङा होमबा लोगोफोर? बेबो जाबाय सासे माने ISBTनि सासे एकदम गुन्दा लिडारफोर रखम, माने एसे दालाल स्टाइल। माने क'क्राझारनि मानसिया बेलेग जायो, माने ISBTनि जिखुनु माने बर'फ्रा बेलेग जायो नामा, आं बेखौसो बुंगोन दै लोगोफोर। दा दिनैसिम जोङो बर'जों बर'जों खौसे गैलायावनो माबोरै जालांगासिनो दं, बेखौ माने नोंथांमोना एसे बुजिनांगौ। लोगोसेयै क'क्राझारनि बर'आ बेलेग, नैबे गुवाहाटि ISBTनि माबाफ्रा बर'फ्रा बेलेग जाया दै लोगोफोर। गावबा गावदोनो माने आसामिस लेंगुवेजजों माने सिखाव फासायनो नागिरनाय एबा सिखाव बायदि माने बाथ्रा खोथाखौ बुंनानै माने गावनि मबाइलाव केमेरा क्लिप खालामनानै माने ससियेल मिडियाआव हगारनाय माने जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद आनलिगेल जायो। बेफोरखौ जोंथ' मिथिखायो, नङा होमबा लोगोफोर? नैबे दा बावै मा सोलिबाय दं, नैबे थासारिया मा सोलिबाय दं, बेफोरखौ नोंसोरो मिथियाखै नामा? आंखौसो आरो बुंगोन। गुवाहाटिनि जिखुनु दादागिरि सानैसो बाथ्राफोरखौ माने बुंनो हायो होननानै सोरखौबा माने क'क्राझारनि बर'फोरखौनो माने गावसोरनि बिदा फंबायफोर रखम जानायखौनो माने सिखाव साजायनो नागिरनाय एबा माने एकदमबारे बाथ्रा खोथायाव माने आसामिस लेंगुवेजजों बाथ्रा बुंनानै माने सोरखौबा फासायनो नागिरनायानो जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद खहा जायो। बेखौनो गावबा गावनो मिथिखायो दा माबोरै सोलिबाय दं दा थासारिया। जेरै हमना ला आदिबासिफोरा, सावथालफोरा बर'फोरखौ बोरै माने साफा सानै माने बुथारखुमानो नाजानाय, जिनाहारि खालामनो नाजानायफोरखौ नोंसोरो एसे बुजिना मोनाखै नामा? बबे ISBTनि बे गुन्दा बिलाइ हा? बबे ISBTनि गुन्दा बिलाइ हा? जोंबो ISBTयावनो थाना फैनाय मानसि, जोंबो ISBTयावनो जोङो गारि हेन्डिमेन थाना फैनाय मानसि। जों सुपारफोराव बेफोरबायदि माने जोङो दादागिरिखौथ' जों नुनो मोनाखैमोन। बै समावथ' एसे माबा जाबायमोन नालाय। नै दिनैसिम माने बाथ्रा खोथाफोरखौ बुंनो हायो होननानै माने गावबा गावदोनो माने नासयलायनाय, नारसिननो नागिरलायनायफ्राथ' जोंनि समाजनि थाखाय आनलिगेल जायो। बेफोरखौ नोंसोर गारलांनांगौ, एसे एला बुजिनांगौ। बुजियै मानसिखौ बुजिनो हानांगौ। जेरै लामा सिनायै मानसिफोरखौ जेरै लामा खोथाना हरनांगौ। बबावबाफोर लामाफोराव गोदाव सोराव जादोंबा बेफोरखौ निजेनि बर'फोरखौ बासायनांगौ। बेफोरखौ बुजियालासिनो सोरबा सोरखौबा माने सिखाव साजायनो नागिरनानै माने फासायनो नागिरनायफ्राथ' जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो। बेफोरखौथ' माबाखानांगौ। जेरै हमना ला जोंनि बर' आइजोफोर गोमानाय, दिनैसिम गुवाहाटिफोराव ओरैबायदि बुथार जागासिनो दङ। सोरबा रुमाव फासि होना बुथार जादों, सोरबा रुमावनो एकदम जिनाहारि खालामना बुथारलांदों। गुवाहाटिफोराव ओरैबायदि डेन्जार जानानै दं। आरो गुवाहाटिनि गेजेरावनो क'क्राझारनि सानै साथाम सेंग्राफोरखौ माने सिखाव साजायनो नागिरनाय रखम माने गावनि मबाइल केमेराजों माने आसामिस रावजों माने बैसोर गुन्दा, बैसोर सिखाव होनना खालामना हगारनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जायो। बेफोरबायदि खालामनाय नाङा, आं बेखौसो बुंदों। लोगोसे आङो माने बाराद्राय साबजानो मोनाखै, माने बर'जों बर'नो मिलायलाया आरो बर'जों बर'नो मिलायलायाबालाय बोरै जानो? दिनैसिम जोंखौ गुबुन हारियाव ओरैबायदि नारसिननो नाजागासिनो दं। बेफोर खोथाखौथ' एसे एला बुजिनांगौ। एकदम गावबा गावखौनो माने आसामिस लेंगुवेजजों माने सिखाव साजायनानै माने केमेरा खालामनानै ससियेल मिडियाआव हगारनो नागिरनायावनो दिनैसिम निजेनि निजे माने सिखाव होनानै साजायना हगारोब्लालाय बै नुग्रा मानसिया मा खालामगोन? दिनैसिम जोंखौ आसामिसफोरा, बर'फोरा ओरैबायदि बाथ्रा फंसेयावनो मोनसे कुइसनावनो नारसिननानै जिबायदि माने लखबफोराव सोनो नागिरनाय बा एरेस्ट खालामनो नागिरनायफोरखौथ' नुबाय दंखायो। माने गावबा गावनोसो माने दादागिरि आरो बेफोरबायदि खालामलायनाङा, हामा। बेफोरबायदि माने भिडिअफोरखौ दानना होबानो जाबाय लोगोफोर। आं दिनै बारा गोलाव बुंला, बुंद्रायबाबो माने एसे गाज्रि जायो। बेनिखायनो आङो बेखौनो बुङो, माने बिदा फंबाय बिदा फंबाय जाखायो, बिमा सासेनि फिसा गासैबो जाखायो। जों गासैबो मोनसे सोमोन्दोआनो बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो जों बर' सोमोन्दोखा। जों बिदा फंबाय बायदि अनलायना थानांगौ। लोगोसे माने गावबा गावदोनो माने आसामिस लेंगुवेजफोरजों माने सिखाव होननानै माने आसामिस लेंगुवेज रावबो बुजि गैया, हिन्दी लेंगुवेज रावबो बुजि गैया। दिनैसिम हमनानै ला बेफोरबायदि रावजों माने नंथारै मानसिखौ माने नंगौ रखम माने साजायनानै भिडिअ खालामना हगारोब्ला माने बेलेग गुबुन मानसियाथ' नंगौ होनना साननानै एरेस्टबो खालामनो हागौ। आरो बेनिखायनो माने एसे अनलायनांगौ लोगोफोर। आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय फोजोबसै। आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंलांदों, आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। आरो जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो गोसो गोरबो खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर। आरो सोरबाबो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। आरो साबस्क्राइब खालामखाबाय जेबो नङा लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो बर' हारि जिउल' जाथों।